जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोना दिनैनि दिनावहाय बर' सावथुन गोदान दानि बे जांख्रिथायनि थैसाम बे फिल्मखौ बिथांमोना देखायनो आखायाव लादोंमोन नाथाय बारहुंखाजों नै सेस बायजोब्बाय पेन्डेल बायबाय सिङाव चेयार दं जेरै मेरै गोलैलाबायनानै दं नै तिरपाला नै सेस जोबोद दुखु गोनां बाथ्रा बिथांमोना दिन्थिफुंनो हायासै बायनानै सिलिंखार जालांबाय नै सिलिंखार ओरैनो बेयाव नुनाय बायदिब्लाथ' बिथांमोनहा गोबां थाखा रां लस जानानै दङ लस जाबाय मानोना बिथांमोना दिन्थिफुंनो हायासै नै चेयारा नाय इसिबां हाजार हाजार चेयार्स बे बायजोबदों आरो गाइस सेस नै खैथा लाइन दङ